बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्ला, बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसालियाव मोनसे गुन उत्सब बियो सोलिगासिनो दङ। दा बे गुन उत्सब खुंनायखौ जोङो बरायो। नाथाय बे गुन उत्सब खुंनो थांनायाव जोङो दिनै नुनो मोनबाय जे जोंनि क्लास 6, बे क्लास 6आव फरायनाय फरायसाफोरनि जे सोंथि बिलाइ, बेखौ जोङो दिनै इंराजि बिजोंजों फैनायखौ नुनो मोनदों। दा बेखायनो मा खार'नाव इंराजि बिजोंजों बेबायदि कुइसनखौ हरदों, जोङो बेखौ खुब मोनसे दुखु मोननाय फोरमायदों। दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ मोनसे दुखु मोननाय फोरमायो। बे जेंनाखौ लानानै थांनाय माखासे समनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभा आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जोङो मोनसे समादानाव फैबायमोन। आरो दिनै जोङो नुनो मोनदों, नैबे गुन उत्सबनि समाव बियो मोनसे इंराजि बिजोंनि सोंथि बिलाइ, बेखौ बिथांमोनहा मा थांखि आरो मा पलिसिनि थाखाय दिनै जोंनि बिमानि रावाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय बेखौ हरदों? दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनो सानो, बिथांमोनहा जोंनि बिमानि रावाव फरायनाय बा जोंनि बिमा रावखौ जे बुथारनाय, बियो मोनसे पलिसि लादों होननानै जोङो बेखौ साननो हायो। दा बेखायनो आसाम सरकारा जेब्लासिम जोंनि बिमानि रावाव क्लास 6नि साइन्स आरो मेथ्स, बेखौ जेब्लासिम बिमानि रावाव बानायनानै हरा, अब्लासिम जोङो नैबे गुन उत्सबाव जोङो क्लास 6नि जे गुन उत्सब, जे फरिखा, बेखौ जोङो बन्द' खालामनानै दोननाय जागोन। दा बेखिनि बाथ्राखौ लानानै जोङो खुब मोनसे सिरियास। दा बेखायनो जोंबो दिनै चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय नैबे जिथिदुवार दख'रा एबसुआबो बेखौ लानानै जोङो फरायसालियाव जोङो मोनसे नोजोर होफैनाय बा नायगिदिंफैनाय, बेखौ जोङो लादों। आरो बेवहाय जोङो दिनै जोङो नैबे फरायसालियाव फैनानै, नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालियाव फैनानै बे मा होनदों, क्लास 6नि फरायसाफोरखौ जोङो दिनै बे एग्जामखौ होहोआ आरो बेखौ जोङो दिनै फरायसाफोरखौ दिनै बे एग्जामनिफ्राय जोङो दैथायहरफिननाय जाबाय, बेखिनि।